बे समाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। बे जाथायखौ नोंथाङा खोनायोब्ला गोजांस्रिवनाय मोनखांगोन। 20 बोसोर सिगां पद्मावती मुंनि सासे आइजोखौ बेंगालुरुनि दीपक देहा फाहामसालियाव अपारेशन खालामनाय जादोंमोन। नाथाय डक्टरनि गोरोन्थिनि जाहोनाव आइजोनि उदै सिङाव 3.2 सेन्टिमिटारसो गोलाव बिजि गंसे थाबोदोंमोन। एसेबां साननि जोबनायाव बै गोरोन्थिनि थाखाय आइजोनि अजदआव जोबथायाव देहा फाहामसालिया बे गोरोन्थिनि बेसेनखौ सुफुंनो गोनां जानानै फैदों। बे गिख्रंथाव जाथाया 20 बोसोर सिगां बेंगालुरुनि दीपक देहा फाहामसालियाव जादोंमोन। आइजोआ गावनि उदै सिङाव बिजि गंसे थाबोनायखौ गुबुन देहा फाहामसालियाव आनजाद खालामजानायाव मोनथिमोनना जाथायखौ गेबेङै नायबिजिरनो थाखाय देहा फाहामसालि आरो डक्टरनि सायाव गसरलाय थिसनदोंमोन। बेनि उनाव 20 बोसोरनि उनावसो थार बिजिरनायखौ मोनफुंनो हादों। गोरोन्थिनि खहा सुफुंनायनि मुङाव देहा फाहामसालिया 5 लाख रांनि जुरिमाना होनाङो। कर्नाटक ग्राहक रैखाथि बिजिरसालिया बीमा कम्पानिनो फाहामथायाव बेबादि गोरोन्थि खालामनायनि थाखाय बेरामिनो 5 लाख रां जुरिमाना होनो बिथोन होदों। बेनि अनगायैबो ग्राहक रैखाथि बिजिरसालिया देहा फाहामसालि आरो गोरोन्थि अपारेशन खालामनाय डक्टर सानैखौ भुगिनांनाय आइजो बेरामिनि गोलाव समसिम गसर होनायनि खरसानि मुङाव सासेयाव 50,000 रां खहा सुफुंनो थाखाय बे समाव बिथोन होदों।